Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ बावनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनियाव दासान्दि मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय जोंहानि बेटायाबो मोजाङैनो दं जोंहानि आलुआव एन्जर हाबदोंनो आरो एन्जर खुरसोदोनो ओमफ्राय ओरैनोथ' बुरनो बारा जाथ'वाखैमोन बुरनो टाइम जाथ'वाखैमोन आलुआबो बारा रायाखैमोन बेनिफ्राय बेखौनो बुरनोसै जिखिनियाव माबा एन्जर हाबदों एन्जर खुरदों बेहायनो बुरगोन जोङो बेखिनिखौल' बुरगोन गथाय बुरजोबा बेनिफ्राय आङो बिन मैगंबो खानानै लांनो नागिरदों बेहायनो खागोन आं बिनखौ नै जोंहानि बिना थायदो आरो जाहैबायबो थादो बिनखौ माने नै गथा गथा बिना जानिया माने बिना मोननै जादनि दंना मोनसे दाब्ला दाब्ला गरसि बायसा बे गरसि दाब्ला बिदि थायो बिदिबो दङ ओमफ्राय इयो गथा गथा इयो मोजांसिन आरो जानो ओमफ्राय रानायखौ खानोसै नों लाग्रा जादो बादे आबा नोङो बिनखौ गोथाव मोनो ना मोना मोनो आबा ओइ मा खबर बुजा लाबाय आयै खानो रोंमारदो आबाया आबा नों खानो रोंदों रोङाखै रोङो नै फांसे दाब्ला नै मोननै जाद दङ ना बेयो नै बेयो दाब्लानो ओमफ्राय नैबे गथा नै बे गथा आरो नै Bin नै बेहाय अल गायदो ओरैहाय जिं जिं अल गायदो बेनिफ्राय बेहायबो गायदो नैबेहायबो अला ओमफ्राय बे पियास ओमफ्राय बेयो लाइ दुन्दिया फोदो दुन्दिया आरो गोदान फोबावबाय दुन्दियाखौ जानानै जाखांबाय ओमफ्राय जोब्बाय नालाय आरो गोदान फोबावदो ओमफ्राय नैबेहायबो अल गायदो ओमफ्राय बैखौ मुलामोन ओइ जाग'नो हायासै बोरायलांजोब्बाय ओमफ्राय नै आलुआ नै लोगोफोर आं आलुखौ बुरनोसै मा होनदों apa ketutan oh kurdeyo apa alu kelang do sauba moनगोन खोमा ना सिङाव एन्जर आबा दंना गैया नै बेहायबो खुरदो नै बेहाय खुरदो नैबो नै एखेबारे गोदो अ नैबो नैलाय एन्जर गरङानो नै Suara, kita lagi burgun, panasnya. Ini nama apa sebenarnya? Ayo, kita pindah burung. Burung ada apa? Ini. Langsung deh alu lang deh. Oh, jurang tuh. Alu kelara thằng tên này em rồi ạ. Gila deh. Ima kelang darah alu saja. Yuk hai. Dek. Oh. Ini kotor lagi. Nah, moनबाय एन्जरखौ. मासेल' न'? Kan sih. Tade. Tang.
Thế là đó mà. Đó đi vô không đi. Đấy. Ê, mình bé bà. Em chụp mình bé nè. बोरमा दारि खानो नागिरदां नै एन्जर बेदराव होनो बारा साफा साफा गैला बोरायजोब्बाय बेखौ सोरबा सोरबा अन्थाइ बाजाबबो बुङो ओमफ्राय जोंनिखैजा बोरमा दारि होनो आरो नै बेदरा गोदाखांबाय एन्जर बेदरखौ आंना एन्जर बेदरा मोनबाय नै बेयो नाजों औवा मेवा आसारजों संनाय आरो